Good morning everyone. मैया मोनानि अखा हानानै अबस्था गाज्रि जानानै दङ। सिलाया हाब्रु जाजोब्बाय, अन्थाइसो खोगासिनो, बाला अन्थाइ। नायजाला गारियानो बिथिंसो दोननांबाय। मैया मोनानि अखा। बेराफारसेथिं फान्थाव सावगासिनो आङो थावायावहाय। एसे मोनबाय। ये अभी तक नहीं हुआ है और यहाँ फूल गोभी और आलू सब्जी बन रही है। देखो दोस्तों, बारिश की वजह से देखो हालत खराब हो गया इसका। सुबह सुबह देखो, रात को बारिश हुआ था इसलिए वहाँ पर गाड़ी रखा हुआ है। गाड़ी का हालत भी खराब हो गया। देखिए, आरनै थाइजौआ जा मावलिदों लोगोफोरनि थाइजौआ बारजोंनो सिरिजोबगोन नामाथाय। एबार थिगसे थाइजौ मोनजासिगोन। बानलुखौबो हो। बुंथाराय बेखौ बोखारनांगौ। उसुङावबो नै दैस्लुं थालायलायथारदों। उसुङावबो दैस्लुं। हाद्रिया एसे खमायबाय, मोजाङानो जाबायना अखा हानानै। आंनि बिबारासो बायबाय ओमफ्राय एसे गेन्दा बिबार। एबार जिरनोसै आं बेखौ। फान्थावखौ जिरना लानोसै। बेखौ जिरनोसै आरो नायदो। गाइस नैबे दालि मैयानि, नैबे लाब्रा मोनबाय। फान्थाव बेखौ नाफ्लेनोसै आङो सिफ्लेनोसै। आरो फारसे दं साम' एवनायमोन मैयानिहाय, माबाजों नोरसिंजों एवबाय। बिस्कुटआ दोनबाबो गावनो जायो, ओमफ्राय उनाव सोर जाखो? रेडी होने वाला है देखो। इसको नाफ्लेग्रोनानै लानोसै थावनो। नायदो। पसंद आए है तो लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट जरूर लिखना। अगर कोई नहीं है तो सब्सक्राइब जरूर करना, लाइक देना, कमेंट देना और लोगों के साथ, फ्रेंड्स के साथ शेयर करना। लोमजादों लोगोफोर, ओंखायनो आवाजआ गवा जादों रावा आंना। मानो होनबा दाख्लैनिफ्राय गोबावसो लोमजानाया नै रेडि जाबाय। अखा हानानै नायजालालै सिलाया, बिबाराबो अबस्था गाज्रि। माबि?
बेबो सिबाय गावनि कालारा गैला दस्रा कालार जाबाय नै गलाबाबो गैला देमग्लायबाय आयु अन्थाव बाथाव बारिश की वजह से बारिश और हवा की वजह से बेकार हो गया लेखा लिरनो थिननाया बोरो लेखा लिरनो थिननाया लेखा लिरनो थिनदोंमोन ना नोंखौ माथो गेलेग्रासो हानजोबखो लेखा लिरदो लेखा खोमसिसो जाबावबाय लोगोफोर अखा हानानै सेस खोमसिसो जाबाय बोथोराबो बैसागु बैसागुसो मोनहांबाय माथो ओरै ब्रिजनिफ्रायबो दै गदों नै ओंखायनो माबाखौ मा होनोमोनलाय बस्था बनांदों दै बोहैलाङो नालाय कारेन्ट गैयामोन आरोना बीमार हूँ इसलिए आवाज़ ही नहीं निकल रही है मुंह से नै लेखाया नै बिलाय फरायदो दे मोजांथार बैखौ फैगोन फरायनोसो थिनदों फरायदो भाभी जी चला गया स्कूल में लगता है और बारिश होने वाली है देखो दोस्तों तो आं एसेयावनो दोनसै लोगोफोर मुडबो गैयामोन बानायनानै ओरैनो बानायसाबबाय आङो बाय बाय गाइस